हेल' लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं माने मा माने जायगायाव फैनानै बे रमान्टिक जादों खोमा रमान्टिक जादों नामाब्रा रमान्टिक गैलाब्रा जोंनि दिनाव जोंनिया जोब्बाय रमान्टिकआ दायो जोंनिया ओइ बे अनसुलि नों आंनि गोरबोनि अननायखौ होयो नों आंगोनि नों खुसिब्लासो बयबो खुसि आयो मादिमोन लोगोफोर मादिमोन अब्लासो नखराव सोरां फैयो बेबायदिमोन लोगोफोर आरो आंखौ लाना माबाफोर खन्थाइ आवरायनो नामा खन्थाइफोर दङ नामा बेलासि समनि सोरगोफुरियावहा बेलासि समनि हा खोनासंनो गोसोमोनथ' माब्लाबाफोर सिगां जों रिलेसनाव थानायावथ' बेफोरबायदि खन्थाइबो आवरायफ्लाङासै जेबो लाइजामबो हरासै माने जेबो गैयामोन आरोना अनलि माने फुन दा देनाय जों मोगथाङाव माबा मोनसे खन्थाइ आवरायनो दिन्थिनाय हायोबा नोङो खन्थाइ आवरायनो दिन्थिनाय हागोन लोगोफोर हागोन जारानिया खन्थाइ आवरायनो बा देनाय माबायदि खन्थाइ आवरायदो नों दे आवरायदो दे आवरायदो बुंदो दे बेथि गिदिं बेथि गिदिं आदसा दे जोंथि अलंबार वा बुंदो ओइ रजे दाफै नों सिखाव महरै नेनानै दं बिलिफां हरनि आंखौनो बुंमारदोंना नोंखौनो बुंदो जोंथि अलंबारखौ नायै गोसोआव माखासे मिजिं लाना लामा नायदों आं नोंखौ गोसोखांना जोंथि अलंबारखौ लाना सिमां सुजुयै फैदो नायफैदो जोंथि अलंबारनि समायनाखौ माबोरै रिथि रिथा जोंख्लाबलायदों फैदो जों सानैयाबो बे बुहुमाव थांना थानो थाखाय जोंथि अलंबार बायदि रिथि रिथा सिमां सुजुनि थांना थानो हानाय बायदि नुदो लोगोफोर नुदो जारानिया माने आंखौ लाना सुजुदोनो नंगौना नङाब्रा एसे फोथायनो गोब्राब जायो नङा होमबा नंमारगौना नंमारगौनो लोगोफोर नंमारगौनो माने आंखौ लाना सुजुदोनो रमान्टिक खन्थाइ मानोना जोङो दंफैयो सोरगोफुरि आरो सोरगोफुरिनि नुथाय बेयो लोगोफोर आरो बे सोरगोफुरिनि नुथायावहा माने खन्थाइ आवरायदों आरोना मोनाहांबाय जोंबो न' थांसै आरो बेनोमोन सोरगोफुरिया नै हाय इसोर दैमा फैदो सोरगोफुरि नायनो बे मोजां बे मोनाबिलि समाव मा बुंदो खन्थाइफोर दंबा आवरायना होदो मेथाइफोर दंबा खनदोब्रा मेथाइ दङ ना खन्थाइ दङ दे रोजाबदो मोनाबिलि समाव बेलासे समाव आदसा जिरि बोहैनाय दैमानि दैमानि गाथोनाव